आं कमलाकान्त बसुमतारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ दिनैनि आसामनि गिबि सारिनि रादाब बिलाइफोरनि बिखङाव जायफोर गाहाय रादाबफोर सेबखांजादों बेखौ आं फरायनानै खोनासंहोनो थाखाय नुजाथिदों। गिबियावनो लादों सानसेयारि बड'लेण्ड इंखं। बेहाय दङ गुरुखुथि दाङाबाजियाव जखम जानाय 3 पुलिसजों लोगोसे 11 जिएमसिआव जोबोद गाज्रि बुलाय सोलाय जादों आरो गुलिबो गावलायनाय जादों। बे गुरुखुथि एबा धलपुराव जि गुबुन जायगानिफ्राय थाफैनाय हा एनक्रस खालामनानै थाफैनाय दखल खालामनानै थाफैनाय बे दखलकारिफोरखौ एफेक्सन खालामदोंमोन आरो बेहाय दाङाबाजि जादों। फैगौ रबिबार खालि नलबारि धमधमायाव सानसेनि हाबाफारिजों बर' रेबग्रा जथुमनि मावफुं मेल जागोन। बेनिफ्राय तामुलपुराव इउएलबिनि 2 सोद्रोमा हमनायनि सासे सुबुंखौ नंखाय होननानै हगारनांगौनि दाबिजों खुद्रिसारदों। 2 हमदों, 2खौबो इउएलबि होननानै बुंदों, नाथाय सासेया नङा बे जादों आरो बे सासेखौ जायो इउएलबि नङा गमामारि बेखौ हगारनो थाखाय उदां खालामनो थाखाय दाबि खालामदों। बेनिफ्राय चिराङाव इउएलबिनि सासे कमान्डार हमजादों। बिनि उननि रादाबा जाबाय उफेरा बिसायख'थिनि थाखाय बिजेपि इउपिपिएलआ मासि रानबाय। गासै गं 6 बियाबनि मादाव गंसेयाव इउपिपिएलनो गेलेनो होगोन आरो बेनो जाबाय तामुलपुर बियाब। बेनिफ्राय जाबाय मा फैगौ 2022नि 31 मार्चआव क'क्राझार दूरदर्शन मिरुआ अरायनि थाखाय जोख्लोब जासिगोन आरो थानाय नंलिया थांनाय बे दूरदर्शना। बेनिफ्राय जाबाय 1 अक्ट'बरनिफ्राय दावबायारिफोरनि थाखाय खुलिफिनगोन काजिरङा नेशनेल पार्क। मानास नेशनेल पार्कखौबो मुं खोनादों। बिनि उनाव जाबाय रादाबा खेलानि रादाब। बेहाय दङ भारत आरो इंलेन्डनि गेजेराव साउथेम्पटन गेलेफुंजानाय 4थि टेस्टआव विराट क'हलीआ मोनसे जाफुंसारनायखौ आरजिनो हादों। बेखिनियानोसै खेलानि रादाब आरो इंखंनिफ्राय। बिनि उनाव फैबाय अग्रदूत होननाय रादाब बिलाइ। बेहाय दङ सम्पूर्ण मुक्त नोहालै उच्छेद चलिब। बे धलपुर एबा बे जे सिपाझारनि खाथिनि बे जायगा जेराव माबा गुबुनारिफोरा बेहाय बेदखल खालामनानै न' लुनानै थादोंमोन, बिसोरखौ दाखालि उच्छेद खालामदों, एभेक्सन खालामदों आरो गिबि मन्थ्रिया होनदोंमा आबुङै उदां जायागौमानि बे जायगाखौ उच्छेद खालामबाय थानाय जागोन। बेनिफ्राय धलपुर काण्ड मंगलदैत कंग्रेसआ प्रतिबाद। बे जे एभेक्सन धलपुराव बेखौ लानानै कंग्रेसआ अजद खोन्थादों, बिग्रानि खोन्थादों मंगलदैयाव। बेनिफ्राय जाबाय मा उच्छेदित भूमिहीनक 6 बिघाकै माटी দি সংস্থাপিত কৰিব सरकारे। डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों जायफोरखौ एभेक्सन खालामनाय जाबाय धलपुरनिफ्राय बिसोरनो 6 बिघा करि हा होनानै गुबुन जायगायाव फज'फिननाय जागोन। बेनिफ्राय जाबाय तेल गेसर उत्पादन सधन बृद्धिर বাবে 1 लाख कोटी ব্যয় কৰিব केन्द्रই। मिरु सरकारा थाव आरो गेसनि जि दिहुनथाय आरो सोदांनाय बेलायाव 1 लाख कोटी टाका बाहायगोन मिरु सरकारा। बिनिफ्राय बिनि लाब जागोन आसामा बांसिन
জালনত ব্যৱসায়ী চক্ৰৰে আৰক্ষীৰ সংঘৰ্ষত পুনৰ এজন গুলীবিদ্ধ নকল थाखा बानायग्राजों पुलिसा सामना सामनि जायो गावलायलायनाय जायो आरो बेहाय सासे फालांगिरिया गुलि नांजायो सासे बाइकरा गुलि नांजायो आरो चिरां जिल्ला कमान्डार बि रैरुप सह 10 इउएलबिर सदस्यक ग्रेप्तार आरक्षीर बे चिरांनि जे 10 इउएलबि सोद्रोमाखौ हमनो मोनबाय बेनिफ्राय जाबाय मा दिल्लीर आदाলত कक्षत गैंगस्टार युद्ध कुख्यात गगी हह निहत कमेव 3 जन बेफोरखौ जोङो हिन्दी सिनेमायावसो नुयोमोन दा दाखालि दिल्लीनि मोनसे कर्टआवनो बे जाथाया जादों बे दोलोनै सैलायै जे गैंगस्टार बिसोरो दस्रा महर लानानै कर्टआव हाबनानै गावलायलायदों कर्ट सिङावनो बेसेबां गिख्रंथाव बेनिफ्राय जाबाय मा नैबे रादाब जे बिग बसर 14 सप्ताह 350 कोटी टकार पारिश्रमिक ग्रहण सलमान खाना ओरैबायदि थाखा मोनदों 14 सप्ताहल' 14 दान नङा 14 सप्ताह एक्टिं खालामनानैनो बिग बसनियाव खालामदों आरो दा 350 कोटी रां मोनबायदि एसेबां रां मोनदों बेनिफ्राय जाबाय मा आमेरिकार क्षमा पूर्वे टीकाकरण करा व्यक्तिये लाभ करिब तृतीय पालि जायफोर आमेरिकानफोरा 6 दान सिगां भेक्सिन मोननै लाखांबाय बिसोरो थामथि भेक्सिन मोननो हाबावसिगोन मारण क्षमता हेरुवाइसे कर'नाय दाबि अक्सफर्डर गवेषकर अक्सफर्ड इउनिभार्सिटिनि संजितगिरिफोरा बुंदों जे कर'नाया गावनि जे गोख्रोंथि बे गोख्रोंथिखौ बुथारनो हानाय गोहोखौ जोबोद खोमाबाय बेनिफ्राय भारतरे आमेरिकार पारिबारिक बंधन আছে উভয় দেশৰ সম্পৰ্কৰ উন্নতিৰ ক্ষেত্ৰত কাম কৰি যাব হেৰিছে কমলা হেৰিছনি কথা বিয়ে যে ভাৰত আমেৰিকা প্ৰকৃত বন্ধু ভাৰত আমেৰিকা গংनै हादोरा गमामारि असे लोगो वाशिंटन बैठकत हेरिसक बार्ता मौर्तीर नरेंद्र मोदिया वाशिंटनाव कमला हेरिसा जाबाय USA नि लेङाइ हादोरगिरि बेजों रायलायदों आरो बेहाय बे खोथाखौ बुंदों बेनिफ्राय नारी पुरुषक आल्लाय पृथक करानाय तालिबाने किय करिब प्रश्न आफगान किशोरीर आफगाननि आइजो सासेया बेखौ सोंदों जे आल्लायानो हौवा हिन्जाव जुदा खालामाखै तालिबाना मानो खालामदों बे काबुल विश्वविद्यालयर उपाचार्य अपहरण प्रतिबादत पदत्या 70 अध्यापकर काबुल इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलरखौ बोखारदों आरो बिनि हेंथायाव गासै 70 फोरोंगिरियाबो रिजिगनेशन होफाबाय दक्षिण कोरियारे संघातर अवसान घटाब उत्तर कोरियाय नरम हल किम भकनी जे सा कोरिया आरो खोला कोरिया सैलायामोन दा किम जं उननि बिब'आ बुंदों मा जे जि नांलाय खमलाय बे गंनै हादोरनि गेजेराव बेखौ गैया खालामनाय जासिगोन बेनिफ्राय जाबाय मा पंजाब दखलर परिकल्पना बीजेपीर अमरिंदरक लै देखिसे आखार रेंगनि अमरिंदर सिंह आगु जी पान्जाबनि गिबि मन्त्रि बे होमबा बीजेपीआव थांसिगोन नामा बेखौ लानानैनो बीजेपीआ पान्जाब दखल खालामनायनि सिमां नुदों बेनिफ्राय मोनसे रादाबा जाबाय 118 खन अर्जुन MK टेंकर अर्डार दिले प्रतिरक्षा मन्त्रालय डिफेन्स मिनिस्ट्रिया 118 अर्जुन बायनो थाखाय अर्डार होदों अर्जुन टेंकार बेनिफ्राय जाबाय मा बेयाखै काटेसल सुलि मडेलक 2 कोटी टकार क्षतिपूरण দিব दिल्लीर हटेले मा खैफोद माने इसिनावथ' गिदिर गिदिर हटेलफोराव
सेलुनबो थायो आरो बेहाय मडेला सोरबा सासे आइजो मडेला खानाय सिनजादोंमोन आरो सिननाया गाज्रि भाबै सिनदोंनो दा केस होनायाव 2 कौटि जरिमाना बा क्षतिपूरण होनो राजि थानांबाय। बिनिफ्राय जाबाय मा खेलानि रादाब खेलरत्नर বাবে যোগ্য নহ'ব ডপ অভিযুক্ত बेखायनो डप जानायनिफ्राय बा स्टेरइड आरि बेफोरबादि टेब्लेट जानायनिफ्राय गोजानाव थानांगौ मानोना जायफोरा डप टेस्टआव फेल जादों बिसोरो मोजां गेलेयोब्लाबो खेलरत्न होननाय भारतनि जि मोनसे जोबोद बेसेन गोसा बान्था बेखौ मोननो हानाय नङा। बिनिफ्राय जाबाय मा IPL मेचत मुम्बाइर पराजयर বাবে मध्यक्रमक दुखिले रोहित शर्माया बे IPL खेलायाव मुम्बाइआ जेननायनि थाखाय मध्यक्रमखौ दुसिदों माने गेजेरनि गेलेगिरिफोरखौ। बिनिफ्राय जाबाय কলকাতার বিপক্ষে 1000 রানের বিশেষ অভিলেখ গড়িলে রোহিতে बे अपलोडनिफ्राय बेखिनियानोसै दानिया जों थांदिनि असमिया प्रतिदिन रादाब बिलाइयाव बेहाय दङ कर'ना भाइरासआ हेरुवाइसे प्राणघाती शक्ति শেষ হ'ব आतंक जों अग्रदूतआवबो बेखौ फरायबाय जे कर'ना भाइरासआ गावनि जे गोख्रोंथि बेखौ खोमानो हमबोबाय। बिनिफ्राय हिंदीत मार्किन राष्ट्रपतिर वार्तालाप प्रधानमंत्री मोदीर दबाखे करिले तर्जमा नरेंद्र मोदिया मार्किननि हादोरगिरि जो बाइडेनजों हिंदीयावनो रायलायदों राव सोलायनानै होदों सासे रावस्लायगिरिया। बिनिफ्राय उच्छेदर बिरुद्धे संख्यालुगुर गर्जन बे धलपुराव जि एभेक्सन खालामनाय हाबाफारि बे एभेक्सन खालामजानाय मानसिफोरा बांसिनानो मुस्लिम मानसि बा गासिबो मुस्लिम मानसिनि दा बेनिखायनो मा संख्यालुगुनि आफादफोरा होसिख्रावदों। बिनि उननि रादाबा जाबाय DC SP निलम्बन नकरु मर निर्दोषते उच्छेद अभियान हेमंत बिश्व शर्माया गाव दायखौ रुजुमनानै लादों। बिथाङा बुंदों जे धलपुराव एभेक्सना गावनि थोननायावनो जादों बेनिखायनो रावबो DC SP खौ साख्रिनिफ्राय होखारनाय जानाय नङा बे आरो। बिनिफ्राय मोनसे जाबाय रादाबा मृतदेह अपलजपिय फट' भाइरेल आल जाजिरा डन निउजत गरखुति काण्ड सासे गियान गैयि फट' सांबादिका बे खामानिखौ मावदों। सासे गोथै सहनि सासे मानसिनि गोथै सहनि सायाव गाखोनानै बे मुसादों जोग्लिदों आरो बेखौ मुंदांखा आल जाजिरा डन निउज बिसोरो मोननो हादों बे सावगारिखौ। बिनि उनाव फैबाय कमला हेरिस मोदीए दिले मीना करा उपहार कमला हेरिसनो मोदीए नरेंद्र मोदीया मीना खालामनाय बान्था एबा प्रेजेन्टेसन होदों। म्यानमार बिद्रोहीरे तुमुल संघर्षत 42 जना निहत म्यानमार ब्रह्मदेश जोंनि नसुंसे हादोर बेहाय दाबो थासारिया जोबोद गाज्रि जे फाइखि सोरखार बे फाइखि सोरखारा नोगोरारिफोरनि बेरेखायै उदखार खालामगासिनो दं गावग्लुंगासिनो दङ आरो दाखालि जोबोद गोख्रों जाथाय जादों फोरजाफोरजों आरो बेहाय सा 42 सान्थ्रिफोरा थैनो गोनां जादों। बिनि उनाव जाबाय मा वायुसेनार विमान निर्माणर বাবে टाटार चुक्ति जे फाइटार बानायनो थाखाय टाटाया सरकारजों चुक्ति खालामदों। बेनोसै प्रतिदिननिफ्राय दानिया थांदिनि नियमिया बार्ता बेहायबो अग्रदूत आरो प्रतिदिनाव थानाय रादाबफोरानो दङ थेवब्लाबो नैबे APDCL व्यागम निजुक्ति परीक्षा केलेंकारि महानगर CM भिजिलेंसर माराथन अभियान OHD हो धृत 10 बिराद माने दुर्नीति APDCL नि बे थिसननाय बा एपइन्टमेन्टनि इन्टारभिउनि बेलायाव दा चिफ मिनिस्टारनि जि भिजिलेन्स
कमिटि बियो सोरखौबा बिराद सेबगासिनो दङ। बेनिफ्राय जाबाय मा हरबगत भयाबह पथ दुर्घटना नियमिया बार्तार 2 कर्मचारी सह निहत दिनै नियमिया बार्तानि 2 खौरांगिरिफोर रुंसारि जानांदों, थैनांदों, जिउ गारनांदों सरबकनि बे मयनबुरि हत्रनि खाथियाव जानाय लामा जाब्रबथायाव। तृतीय शक्तिर प्रदर्शनते गुरुखुति काण्ड जे गोबाङानो नङाब्लाबो चिफ मिनिस्टार आरो पीयूष बिसोरो बुंदों मा जे धलपुराव जि नांलाय खमलाय जादों, दाङाबाजि जादों एफेक्सनखौ लानानै बेहाय थामथि गोहोनि नुनो मोनि आखाइ दङ बेखौ होनदों आरो। बेनिफ्राय जाबाय मा केन्द्रीय पेट्रोलियम मन्त्री हरदीप सिंह पुरीर घोषणा 4 বছৰৰ उत्तर पूर्वत रूपायन करिब 1 लाख कोटी टकार प्रकल्प। हरदीप सिंह बे ONGC मानसि मिरु सरकारनि पेट्रोलियमनि मन्त्री आरो बिथांमोननो 4 बोसोरनि गेजेराव सानजा सा रायजोफोराव 1 लाख कोटी टाकानि प्रकल्प बा प्रजेक्ट बानायनाय लागोन। बेनिफ्राय जाबाय रादाब मोनसे जे दीपर बिलत एलिवेटेड करिडर निर्माणर आह्वान केंद्रीय रेल राज्य मंत्री मुख्यमंत्री बैठक। जोंनि गिबि मन्त्री हिमन्त बिश्व शर्माया मिरुनि बिबानगिरिजों सावरायदों, मिरु रेल आफादखौ सावरायदों जे दीपर बिलनि सायाव बा दीपर बिल सेराव एलिवेटेड करिडर बानायनांगौ। बेनिफ्राय जाबाय मा गुवाहाटी निउ बङाइगाव मदद यात्रीबाही रेलवेर शुभारम्भ। बै जवा बोसोरनिफ्रायनो थांनाय बोसोरनिफ्राय जि कर'ना जानाय बेनिफ्राय सिफुं बेनिफ्राय जोंहाय राइन' बेफोरो बन्द जानानै दंमोन, इन्टारसिटिफ्राबो बन्द जानानै दंमोन। दा राइन'आ सोलिगासिनो दङ नाथाय सिफुङा सोलियाखै। दा गुबुन गंसे रेल जराखाय माबा खारहोनो थाखाय थामथिम खालामदों। विजय बनिया खास्ति बिहार दाबि फट' साংবাদিক हन्थार नैबे जाय धलपुरनि गावथार जानाय मानसिनि गोथै सह'नि सायाव गाखोनानै बा जोग्लिदोंमोन, मुसादोंमोन बे फट'ग्राफारनि मुङा जाबाय विजय बनिया। दा बेखौ फट' साংবাদিক जि सन्था आफाद बे आफादा बिनि सायाव एक्सन लानांगौ होननानै दाबि खालामदों। दा मानसिखौ मोनबाय, मिथिबाय जे बेखौ जेलाव हरबायबो इतिमध्य। बेनिफ्राय जों दाना थांदोंनि आमारखम होननाय रादाब बिलाइयाव बेहाय दङ UPSC परीक्षार फलाफल हिरखत शुभम। जे UPSC नि आनजादा जालांबाय बिनि फिथाइखौबो मैया होबाय आरो बेहाय नुबाय शुभम होननाया टप जादों। बेयो सासे माबा IIT इन्जिनियार। बेनिफ्राय जाबाय कंग्रेसे सला खुलि दिलेव केयार नकरो। हिमन्त बिश्व शर्माया बुंदों कंग्रेसनि माबाया बे भुपेन बराया गस्ला खुलायदों नालाय DC अफिसनि मोखाङाव। दा बिदि खुबाबो आं खाथ्रि खालामा बे जादों आरो हिमन्त बिश्व शर्माया। आइडल केलेंकारि मास्टार माइंडर बिरुद्धे 7टा बिखेक अभियोग आयोगर। बे गुवाहाटी आइडल केलेंकारिया जोबाखै, बिनि मास्टार माइंडखौ चन्द्रप्रकाश दासखौ होनदों आरो बिनि बेरेखायै 7 जर'खा कमप्लेन होदों बा दङ। बेनिफ्राय मोनसे रादाबा जाबाय मा प्रथम बाराव मुखामुखि बाइडेन नरेंद्र मोदी। गिबि खेबनि थाखाय जो बाइडेन आरो नरेंद्र मोदीया मोखांजों मोखां लोगो मोनलायदों बा ज' जालायदों। मानोना जो बाइडेना गोदान हादोरगिरि आमेरिकानि। बे हादोरगिरि जानायनि उनाव नरेंद्र मोदीया नैबारसो गिबि खेब थांदों आरो बेखौ लोगो हमदों।
সিনকলৈ উদ্বিগ্ন নতুন দিল্লী LICৰ 90,000 কোটি টকাৰ অংশ কিনিব নেকি LICनि শ্বেয়াৰ বাইগেন নামা सिन्देसालाय 90,000 कोटी रांनि इसेल' नङा दा बेखौ लानानै सिन्ता बेनिफ्राय जाबाय जे मुल हुथिलै उहुदिल DNLर दिनै हिरख'नेता साथाम गोजौ थाखोनि दैदेनगिरिया DLNनि दैदेनगिरिया मैखोम दाहाराव फैफिनदों बेनिफ्राय KNAৰ उपसभापतिक अपहरण কৰি अमानसिक শাস্তি KNAनि बे कुकी नेशनेल आर्मी आरो बेनि सासे लेङाइ आफादगिरिखौ लांखारनानै जोबोद बुग्लि सुग्लि खालामदों बेनि उननि रादाबा जाबाय रङा ग्रहत भुइकप नासार लेन्डारे धरा पेलालै दीर्घ समयर कम्पन बुहुमाव बांग्रिं मावो नाथाय रङा ग्रह होननाया मंगल ग्रहखौ होनदों मंगल ग्रहआवबो भूमिकम्प जायो नामा बांग्रिं मावो नामा औ मावोनो नासानि लेन्डारा बेखौ हमनो हादों बेखिनियानोसै आमार असमनिफ्राय दानिया सेन्ट्रेल रादाब बिलाइयाव थांदिनि बेहाय दङ जे रुपिस 3,284 crore approved to tackle low voltage problems जोंनिया लो भल्टेज जाबाय थायोना लो भल्टेज होनांगौ जायो लो भल्टेजखौ मोनसे बिराद जेंना होननानै साननाय जायो आरो बेखौ दानगारनो थाखाय दा माने 3,284 कोटी टाका एप्रुभ खालामबाय बेनिफ्राय जाबाय मा 10 ULB rebels arrested सा 10 ULBनि थिउरियाफोरा हमजाबाय बेनिफ्राय जाबाय मा अस्ट्रेलिया बीट इंडिया इन लास्ट बॉल थ्रिलर अस्ट्रेलिया इंडिया को फेजेनदों जोबथा बॉलाव बेनिफ्राय राडुकानु स्प्लिट्स फ्रॉम कोच हु हेल्प हर टू US ओपन विन राडुकानुखौ जाय फोरोंदोंमोन कोचआ बे कोचखौ दा बेनो होआखै बेखौ बिसोरखौ बोखालायबाय बे राडुकानुआ बे कोचनि थाखायनो मेडेल मोननो देरहानो हादोंमोन होननानै बुंदों आरो टकिअ पेरा अलिम्पिकआव बेखिनियानोसै बेनिफ्राय जुग संख होननाय बांला रादाब बिलाइयाव दङ तालिबानी बोललेও असमকে এভাবে ছেড়ে দেওয়া যায় না হিমন্ত বিশ্ব শর্মাया बुंदों जे যদিও बे धलपुरनि जाथायखौ तालिबाननि बादि खामानि मावनाय जादों होननानै बुंदोंब्लाबो ओरैनो गोरलैयै हगारजानाय नङा सोर मा बुङो बुंबाय थाथों आरो बिनि उनाव जाबाय पाक सन्त्रासের शिकार भारत बललेन कमला हेरिसआ बुंदों जे पाकिस्तानी थिउरियाफोरनि मैहुर जानांदों भारत हादोरा बेनिफ्राय गैलिया जुग संखनिफ्राय दा असमिया खबरनिफ्राय मोननैसो रादाब फरायनोसै बेहाय दङ जे बुक उच्छेदर पूर्वे मानवीय दृष्टिभंगीर अन्य स्थाনত संस्थापित करिब लागिছিল सोरबा बेखौ बुंदों बदरुद्दीन आजमलाबो बुंदों जे होखारनो लानायनि सिगांनो बिसोरखौ बहाबा जायगायाव फज'नायनि राहा लानांगौमोन सुबुंथिनि नोजोरजों बदरुद्दीन आजमला बे खोथाखौ बुंदों मोजां खोथाखौनो बुंदों 2.5 बोसोरीय सशस्त्र संग्राम सामरिक मुल हुथेलै DNLनि जि हाथियार लानानै माबा थिउरियाथि खामानि मावनाय बे 2.5 बोसोरल' जादों 2 बोसोर खावसे दा गासिबो हाथियार जमा होनानै गाहाय दाहाराव फैफिनबाय बे खोथाखौ बुंदों बेनिफ्राय आजमलर बिरुद्धे खब उजारि AIUDF त्याग मामुन इमदादुल हकर मामुन इमदादुल होननाय सासे AIUDFनि सोद्रोमाया बे राजखान्थि हान्जाखौ गारबाय बेनिफ्राय
नैबे 16 বছরের ন্যাক যুজর অন্তত চাকরি পাওয়া নলবাড়ির জেলার 17 শিক্ষকৰ দৰমহা বন্ধ 16 বছর केस गेलेनानै देरहाबाय नलबारि जिल्लानि सा 17 फोरोंगिरिया नाथाय दरमहा मोनाखै बेखिनियानोसै अखमिया खबरनिफ्राय दा जों आरो थांदिनि दैनिक अखमनिफ्राय दैनिक अखमावबो बे आगोलाव फरायबोनाय रादाबफोरानो दङ थेवबाबो नैबेखौ जोङो मिथिनांगौ 1983 सनत एके स्थानते 8जनकै খিলঞ্জীয়া লোকক হত্যা কৰিছিল প্ৰব্ৰজিত লোকে जायफोरा दिनै होखारजादों फलपुरनिफ्राय बे जायगायावनो 1980 सा 8 খিলঞ্জীয়া मानसिखौ बुथारदोंमोन सोर बुथारदों बै दायो उच्छेद खालामजानाय एभेक्शन खालामजानाय मानसिफोरानो बिनिफ्राय जाबाय मा उपायुक्तर कार्यालय प्रवेशत बाधा दियार गार सलाखुली निरापत्ता रक्षक बुकु पाती दिले भूपेन बराय जे भूपेन बराया कांग्रेसनि आफादगिरि बियो मंगलदैनि माबायाव डिसि अफिसाव हाबनो नागिरदोंमोन बेहाय हेंथा होनायाव बियो गावनि गस्लानि गावनि देहानि गस्लाखौ खुनानै बिखा फाथिनानै नै गावनो हायोबा बिदि जादों आरो बिनिफ्राय मृतदेह बरबद सल विजय बनिया केललै प्रेरण नंगौ विजय बनियाखौ जेलाव हरबाय बे लाजिरोङि सेतन गैयि सासे फट' सांबादिक बियो फट'ग्राफार मा जानो बेफोरबादि मानसिजोंलाय बिनि उननि रादाबा जाबाय द्वितीयबारलै पदक लक्ष्य शिव थापाया विश्व बक्सिं चेम्पियन शिवआव नैथि मेडेलनि थाखाय नाजादों बिनिफ्राय दिनैनि रादाबा बेखिनियानोसै बेखिनिखौनो फरायबाय जोबथारनायाव आं नोंथांमोना आंनि गोरबो सिंनिफ्राय मोजां मोननाय हामलायनाय आरो गोजोननाय आरो साबायखर बावनानै एसेखिनियाव फोजोबबाय दिनैनि हाबाफारिखौ गोजोन्थों।